रानी फैफिनदो नोङो सनिमा रानी सनिमा आबै फैफिनदो नै जोंबो फिसौखौ नोंनि फिसाखौ दुखु मोननानै गाफा मामि मामि होननानै आंनि न' खाथि जायो नालाय हरावबो खोनायो आङो फुङावबो खोनायो आंनि गोसोआ बोरैबा दुखु मोनो आरो मामि मामि होननानै नागिरो। लोगोफोर दायो सासे आइजो गोमानानैहाय दं बा न'खरनिफ्राय बेबायदि माने आनज्रायनानैहाय दङ। बबेयावहाय आनज्रायलांदों न'खरनि मानसिफ्रा दा माने मिथिथ'वाखै बबेसिमावहाय खारनानै दङ ना बबेबा सिटियावहाय थांनानै दङ। नाथाय नैबे सासे आइजोनि जे 2 बोसोरनि गथ' हिन्जावसा गथ'खौहाय दायो माने न'आवहाय गारनानै बा गालांनानैहाय बबेबा रायजोआवहाय थांखो ना सोरनिबा न'आवहाय थांनानै थाहैखो ना गावनि अरिजिनाल न'आवहाय थांनानै थाहैखो दासिमबो माने जेबो फुट मोननाय जायाखै। अन्नानैहाय नैबे सासे आइजो अनिमा होननानै बुंदों नामाखौ बे टाइटेलखौहाय माने खोन्थानो रोङासै अनिमा होननानै बुंदों जायखिजाया माने बे अनिमाखौ नोंथांमोना बबावबा नुबाय बायदोंब्ला अन्नानैहाय कन्टेक्ट नाम्बारावहाय खोन्थाहरब्लानो जाबाय जाहाथे माने बेफोरखौ बे आइजोखौहाय मोनोब्ला माने मोजाङैहाय माने सावरायनानैहाय मेलायहोनानै बिसोरखौहाय माने न'आवहाय लाबोफिननानै संसार जाहोफिननो मोनो बिदिसिम माने गुरैयै खावलायनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम। सोरबाफोर जुदि नुसनबायदोंब्ला अन्नानैहाय खबर होब्लानो जाबाय। दायो लोगोफोर खुलुमबाय आंनि नामा समीर बर' गामि मैगन थुरिबारि बांगालदबा PCDC चिरां डिस्ट्रिक्ट PS थालिगाउन पोस्ट अफिस सिमलागुरि पिन नाम्बार 783381। आंनि हिन्जावा थांनाय 27 तारिख बिस्थिबारनि 10 रिंगासो समाव न'निफ्राय सिरि ओंखारलांनानै रावबो खोन्थालाङा सिरि ओंखारलांनानै बहा दंहैयो बेखौ दिनैसिम मोननाय जायाखै आरो दिनैसिम उन्दै गथ'खौ गारनानै बहा थांदों नागिरबा मोनाखै। आंनि फिसाया बिमाखौ नागिर गाबगासिनो हारजानाय गथ' बिनि थाखायनो अन्नानै रायजो राजाफोरखौ सोरबाफोर बहाबा नुबाय बायदोंब्ला हमनानै दोननानै एसे खोन्थाहरलायलायो बिनि थाखायनो आं रायजोफोरखौ गुरै खावलायनाय जायो। आरो आंनि हिन्जावा गावनि जि डकुमेन्टस आरो गावनि डकुमेन्टस आंनि एसे डकुमेन्टसफोरखौ लाना थांदों आरो जि मबाइलबो लाना खारदों आरो जि गाननाय जोमनाय फैसा थाखा फैसा बेफोरखौबो लाना थांदों। बिनि थाखायनो रायजोफ्रा बहाबा नुयोबा हमनानै दोननो आं खावलायदों। फिसाय लानानै खारनाय बेफोरबायदि खालामनो नाङा। हाबाखौ लायोब्ला ला मोजाङै संसार जा। नाथाय हाबा लानो गोसो न'आव थानो गोसो गैयाब्ला गथ' गथाय खांनानैहाय संसार जानो बायोब्ला फिसायखौहाय मोजां आदर्श मोजाङै माने सैसोनानैहाय न'खर संसारखौहाय सैसोनानैहाय जानो हायाब्ला बेबायदि माने हाबा लानानैहाय गथ' गथाय खांनो नाङा। सैसोनो हायाब्ला गावखौहाय माने बावसोमनो हायाब्ला संसार जानायावहाय दुखु दाहा रुजुननो हायाब्ला हाबा जायियानो मोजां। उखुन्दै बायदि थानानैहाय बेबायदि माने हबिजों खारबा बायनायानो मोजां आरोखि बेबायदि मानसिफ्रा। नाथाय संसार जाखानानैहाय दिनैहाय माने गथ' गथाय देरनाखै मायाखै बेफोरबायदि रुजु रुमु संसार जायाखै बेफोरबायदि माने गथ'फोरखौहाय गालांनानैहाय थांनाय गावनि फिसायखौहाय गालांनानै थांनाय बेफोरबायदिया जोंनि सुबुं समाजावहाय बेफोरबायदिया बेसेन गैया लाब गैया। बेफोरबायदिखौहाय दायो जोङो हारि हिसाबैहाय दायो जों बेफोरखौ माने नागिरनानैहाय दामनांगौसैसो बुनांगौसैसो। मेसेज हरनो लुगैदों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो एबा चिरां जिल्लानिनो सिङाव थानाय बांगालबा PCDCनि सिङाव थानाय नैबे मैगाव थुरिबारि गामिनिफ्राय दिनै जोंनि गामिनिफ्रायनो सासे नैबे न'खरनि समीर बर'निनो आंगो बिसि सनिमा बर'आ थांनाय 27 तारिख बिस्थिबार फुंबिलि समनिफ्रायनो गोमानानै दं होननानै जोङो खबर मोनदों। दा बेखायनो जोंबो रायजोनि जानानै खावलायनो लुबैदों जे दिनै गोदान संसार जाफुनाय गथ'आ हरखाबै बे खारनायनियावहाय जों गोथौ दुखु मोननाय थादों।
दा बेखायनो जोंबो खावलायदों दिनै जेनाखि खालांनाय हिनजावसा बियो जाहाथे बहायबाफोर दङब्ला बहायबाफोर थाहैनानै दङब्ला जाहाथे गामियैनो गाव फैफिननानै गावनि फिसायजों गोजोन संसारखौ जाफैफिनो। दा बिथां खारजानायनि जेनाखि उन्दैसा बियो 2 दानल' जादोंमोन, फिसाजोमोन 2 बोसोरल' जादों। दा एथ' उन्दै गथ'खौ दिनै गालांनायाव जों रायजो राजायाबो बेहाय एसे गाबखांनाय फैदों। मानोना दिनै एथ' उन्दैसा गथ'खौ गालांनानै दिनै मानि थाखाय हालाय हाफाय खालामलांदों जों बेखौनो खावलायनो लुगैदों। बहायबाफोर नोंसोर बिसि फिसाय सानैजों माबा मोनसे गोरोन्थि भुल बुजा बुजि जानायावहाय दुखु मोननानै खालामबायदोंबा अननानै जाहाथे फैफिनो, बे न'खराव फैफिननानै गोजो खुसियैहाय जाहाथे संसारखौ जाफैफिनो बेखौनो जोंबो रायजोनिफ्राय खावलायनाय थाबाय। जोङो बेखिनियाव खावलायबावनो लुगैदों बहायबाफोर गोदोसोनानै थाहैदोंबा आरो साफ्रोमबो इउटुबार नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिमबो जोङो रायजोनि जानानै खावलायनाय बे सनिमा बसुमतारीखौ सोरबाफोर रायजो राजा बिथांमोनहा बहायबाफोर नुनानै दङब्ला नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै जाहाथे खोन्थाहरलायो बेखौबो आङो इउटुबार नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। ओरैनोथ' नोंसोरो गामियावहाय बिसिनि संसार जानायनि बेलायाव माबा मोनसे दाङाबाजिफोरखौथ' खोनामोन? ओरैनोथ' जोङो बिसोरनि जेनाखि संसार जानाय बेहाय जोंबो रायजो हिसाबै नुबाय थायो। बिसोरनि संसार जानायाहाय बारा गोबावबो जायाखैमोन आरो मोजाङैनो सोलिबाय थायो। जोंबो गामिनि हिसाबै नुबाय थायो। बेफोरबादि दावराव दावसिखौ जों नुफेराखै, खोनाफेराखैबो आरो खाथिनिखा आंनिनो न' खाथिनिनो जायो। आंबो दिनैसिमबो नुफेराखै। बेखायनो खावलायनाय जाहाथे सनिमा बसुमतारीया माबाफोर दुखु मोननानै खारदोंबा अननानै जाहाथे फिसायजोंहाय फैफिननानै गोसो खुसियै संसारखौ जाफैफिनो जों बेखिनिखौनो खावलायनाय थाबावबाय। सनिमा आबै फैफिनदो, नै जोंबो फिसौखौ नोंनि फिसाखौ दुखु मोननानै गाफा मामि होननानै आंनि न' खाथि जायो नालाय हरावबो खोनायो आङो, फुङावबो खोनायो। आंनि गोसोआ बोरैबा दुखु मोनो आरो मामि होननानै नागिरो। आबै सनिमा फैफिनदो नोङो अबावबा दङबा, नोंनि फिसाखौ अननानै फैफिनथारदो आबै। जोंबो नोंखौ ना खालामाखै, अननानै दङ। नों मोजाङै मोजां फैनानै नोंनि फिसाय समितजों मोजाङै मोजां संसार जाफैफिनदो आबै। जोङो नोंखौ रायाखैबो जेबो होनाखै। मानि थाखाय दुखु मोननानै बेबायदि खालामखो नोङो आबै? नै आबै आङो नोंखौ सानसेखालि लाफा मैगं खानायाव एदावहरदों आबै, बेनो जामारबाय नामा? आबै मा मबाइल रायलायबाय थायो नोंलाय हारसिंलाय? नोंहा माबा रं नाम्बार जाबाय नामाब्रा आबै होननानै आङो नोंखौ एदावदोंसोमोन। हाब गमामायैनो माथो नंमारगौसो आबै। मानो बिदि जानांगौ? बिदि जानो नाङा आबै। फैफिनदो, जोङो दाबो नोंखौ बजबनानै लागोन ना, महिलाफ्राबो रायजोफ्राबो सान्थि आफादावबो बजबगोन, जों महिलायाबो बजबनानै लागोन। थाबैनो नोङो बे नोंनि फिसाखौ गोसोखांनानै मोजाङै मोजां थाब फैफिन आबै। आङो महिलानि नोम्बै जानानै नोम्बैयानै दासिमबो नोंखौ अननानै दङ, बासायनानै दोनगोन। दासान्दि बे समावनो सम नोङो मोजाङै मोजां फैफिन आबै। दा नै गामिनि ओरै आबैमोनाबो ओरैबायदि रिकुवेस्ट खालामफिनदों, मानो होनब्ला नोंनि थाखाय मेगनाव मोदै बोहैहोदों दै नै। नंगौ। मानो होनना बुङोब्ला नोंनि अन्थाव बाथाव गालांनाय गथ'खौ नायनानै सैज्य खालामनो हायाखै। मानो होनब्ला सानफ्रोमबो मामि फैफिन होननानै गाबो सानहर। दा गामिनिफ्राबो सैज्य खालामनानै थानो हायाखै आरो। दा नाय नोंनि अनसुलि बिमा मेगनाव मोदै लाना बेसेबां गाबगासिनो दङ। दा खावलायनाय थाबाय जेरावखिया थाया मानो आं बेवाय लिंसिगोन, बेवाय नोङो न' फारसे गिदिंनानै फैफिन आरो।